Ren negara nama nemenai. Ini bayi madiku mendubai. Beri-beri lagi menlai jenama madijeng. Pas जेब्ला नायजेनदों बे समावनो गोरोबदों आरो। हेलौ खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दंफैयोसै हाबाथिलियाव खर' मावजोबखाबाय नागिरदोंना आङो नोंथांमोननो गोसो खुसियै दिनैहाय फारसेनिफ्राय देखायलांनो नाजानोसै बेफोरबायदि हाबाखौ जोङो 10-15 बोसोर नेब्लाबो खनसेखौनो मोनजानो फैया बेखौ आं मानो बुंदों भिडिअजों लोगोसे नुलांबाय थागोन दा आङो सिङाव हाबलांनायसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेफोरबायदि साजायबाय आरो ने हौवा गोदान आरो हिनजाव गोदाननि मुं दा आंबो सिङाव हाबबाय नोंथांमोननो दिन्थिनो आलासिफोर सारोंग्रा हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायग्रा बाब दामग्रा देग्रा फारसेनिफ्राय दंजोबो नै मिउजिक सिस्टेम मेथाइ खनगिरि बिथांजोआनो खनगोन जाहैबाय हौवा गोदान आरो हिनजाव गोदान जिरायग्रा नोंमारगौसो बेयावबो थमास मनिका हाबा होमब्लाथ' जों संनाय खावनायखौ नायनो लुबैखायो बिनिखायनो नोंथांमोनखौ हटेल फारसे लिंलांनोसै बे जाहैबाय ओंखाम हटेल फाथाबारि आइलेण्ड केटारिं ग्रुप जोंनि केटारिं ग्रुपखौ एसे हाबानि साहा लोंदों नोंसिनि केटारिं ग्रुपआ खनबेसे खुरनो मोनजेनखो खनबेसे जाखो 20 बारसो जाबायना 20-25 बारसो जाबाय 20 बार 25 बार जाबाय औ माबायदि बे बोसोराव 10 बार जाबाय बे बोसोराव 10 बार वाव आरो दंबावोसो बुकिं मोननै लाखिलै नोंसोर मोनसे दङ बिदिनो सोरनावबा 15 18 10 हाबा नाय हाबा हिनजाव लागो गैयाला 12 गाहाम लायो ओमफ्राय हिनजाव लागो दंला 15 16 रायलायनायनि गेजेरजोंनो औ रायलायनायनि गेजेरजों जायो माने बेयाव सानै डेन्जार मानसि लोगो मोनबाय जेंना लांजायाना सेकेन्ड मेरिजनि हाबाया नै बेयाव गासैबो संनाय खावनाय अमा बेदरनिफ्राय लानानै लाब्रा ओंखाम बेयाव पापर बे मा दालि सा बेदर गोजा बे लाइनाव नै ओइसिम गोबाङै दं गोबाङै दंबावसो नै संनांगौ
जादों mau được hàng vé lại Oh, aja umur dia mah dia mau bayi. yeah. Mana mà bác cùng ai không ai cũng nào bị mất lại à bơi dạ hay bị phạt xe qua bơi nè bị phạt xe qua bơi nè apa जानो फैदों जाबाय दायो हिनजाव गोदान लागोबो सफैबाय आरो हिनजाव गोदान लागोखौ बरायग्राफ्राबो रेडि जानानै दङ नै गेम दामग्राफोर दङ ओरै केटारिं ग्रुपनि गारि पार्किं खालामगासिनो दङ
हिन्जाव गोदान लोगोखौ दायो बिदाय हरबाय लामायाव बिथांमोना आरो इसिबां गोजाननिफ्राय रोन नोगोर ना मा होनोमोनलाय बेनिफ्राय मादैखौ मोनबोबाय बोरै बोरै लोगो मोनलाय जेना मादैजों माखासे जाथि खुरमानि गेजेरजों एसे खबर लालायनायनि गेजेरजों उनावहाय लोगो मोनलायबाय आरो ओमफ्राय 1.5 बोसोरसो जाबायमोन जों ओरैनो खबर लालायबाय थानाया बेबायदि आरो माने नायलायनाय बायदि जादों आरो रायलायनायफ्रा खनसे रायलायनायफ्रावनो गोरोबथारदों दा खोथाफ्रा फार्स्ट जेब्ला नायजेनदों बे समावनो गोरोबदों आरो 1.5 बोसोर बायदि थाबाय दा बेबायदि लास्ट प्रजेक्टआव जाफैबाय आरो ओमफ्राय दायो गोसोफ्राव माबायदि मोनदों गोसोआवथ' बिराद खुसि मोनदों खुसिजोंनो एसे मोजां माबाखौहाय खामानिखौ बा फ्रेमवर्कफोरखौ खालामबाय एसे गोजोननाय मोनदों आरो मानो होनोब्ला माने बेनो लास्ट जायो नालाय जोंनि माबाया मा होनो रंजानाय फोरबोआ दा बे हिसाबै आं खुसिजोंनो माने बेबायदि प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो मादै जोंनि आदैखौहाय इसिबां गोजाननिफ्राय बोरै बोरै लोगो मोनलायजेना नायलायनाय खनसे नायलायनायावनो फसायलायखादों नामा खेबसे लोगो मोननायखौनो मानोदि आंहा आंगो सानो ओमफ्राय दा गोसोफ्राव माबायदि फिलिंफोरा खुसि नंगौना नङा दा दिनैथ' गामिनिफ्रायबो गाजा गोमजा हाबा जानो फैबाय मादैनि हाबाखौ ओमफ्राय दा एसे गाबनो ओंखारदों ना ओंखाराखै गावनि आंगो न'खरखौ गारनानै फैबाय नैबे गोजोनपुरि गामियाव गोसोफ्राव गावनि गामिखौ गारना फैनायनि निरासा मोनदों नामा
बेनोसै रायजो राजा नोंथांमोन हाबानि ब्लगआ बेयावनो थुंगेबाय।